गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे भिडिअ सावरायगोन मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि सायावहाय। बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ अर्जुन इज ट्वाइस एज old as Shriya 5 years ago. His age was 3 times Shriya's age. What is Arjun's present age? जोङो मा खालामनांगौ अर्जुननि प्रेजेन्ट एजखौहाय अर्जुननि दानि बैसोखौहाय दिहुननांगौ। मा होनदों अर्जुननि बैसोआ मा होनदों श्रियानि बैसोनि फाननै श्रियानि बैसोनि फाननै आरो 5 बोसोर सिगां बिनि बैसोआ मा होनो श्रियानि बैसोनि फानथाम अब्ला अर्जुननि बैसोखौहाय दिहुननांगौ। जे जोङो हमबाय साप'ज श्रियानि बैसो श्रियानि दानि बैसो प्रेजेन्ट इयार ना श्रियानि दानि बैसोखौ जोङो एक्स हमबाय। होमबा श्रियानि बैसोनि मा होनदों अर्जुननि बैसोआहाय ट्वाइस। होमबा अर्जुननि बैसोआ मा जागोन श्रियानि ट्वाइस नालाय मा होनो श्रियानि 2 फान नालाय बेखायनो मा जागोन 2x। दानिया मा होनदों 5 बोसोर सिगांनिखौ बुंदों नालाय मा जागोन बियो 5 बोसोर सिगांनिखौ दिहुननांगौबा जों दानि बैसोनिफ्राय जोङो 5 माइनास खालामनांगोन ना। जे सिगांनिखौ मोननांगौबा जोङो 5 माइनास खालामनांगोन बा x माइनास 5 जागोन सोरनि बैसोआहाय श्रियानि बैसोआ। होमबा बेयावहाय मा जासिगोन बे श्रियानि बैसोआ 5 बोसोर सिगां मा जागोन x माइनास 5 जासिगोन ना। आरो अर्जुननि बैसोआ मा जागोन 5 बोसोर सिगां 2x माइनास 5 बेबायदि ना। नाथाय बेयावहाय मा होनना बुंदों अर्जुननि बैसोआ मा होनदों बे श्रियानि बैसोनि मा होनना बुंदों बेवहाय फानथाम होननानै बुंदों। होमबा 5 बोसोर उनावहाय ना सिगाङाव 5 बोसोर सिगाङावहाय मा होनदों अर्जुननि बैसोआ श्रियानि बैसोनि फानथाम। अब्ला दानि बिनि जिनाखि बैसोखौ बेखौ दोननांगौ जों ना। होमबा मा जागोन बेवहाय नैबेयावहाय मा जागोन 5 बोसोर ना 5 बोसोर उनावहाय श्रियानि माने अर्जुननि बैसोआ मा जासिगोन 2x दे बेखौ जोङो आगोल लिरदो जाहैबाय 3x माइनास 5 ना 3x माइनास 5 आरो ओरैजाय मा जागोन 2x माइनास 5 होमबा मा जागोन बेवहाय 3x माइनास 15 2x माइनास 5 ना। दानिया बेवहाय मा जासिगोन 3x माइनास 2x इज इक्वल टू माइनास 5 प्लस 15 ना। होमबा x इज इक्वल टू मा जाबाय 10। बेयाव मा जाबाय x आ सोरनिमोन जों सोरनिखौ हमदोंमोन श्रिया। होमबा श्रियानि बैसोआ मा जाबाय दानि श्रियानि बैसोआहाय 10 बोसोर। दानिया जोङो सोरनिखौ दिहुननांगौमोन अर्जुननिखौ। अर्जुननिया मामोन श्रियानि 2 फान होमबा 2 into 10 मा जागोन 20। मा जागोन अपसन नम्बर एआहाय 20 इयार्सआ। दानिया फाइन्ड द लेंथ अफ ए कर्व व्हिच is at distance of 5 cm from the center of circle of radius 13 cm। जे मा होनदों जोङो मोनसे बेंखननि मा खालामनांगौ जोङोहाय सिलिं हांखोनि लावथायखौ दिहुननांगौ। होमबा बे मोनसे बेंखन बे मिरु ना मिरु बिनिफ्राय मा होनदों बै जिनाखि कर्ड सिलिं हांखो बिनि जानथाया मा होनदों मिरुनिफ्राय बेसेबां होनदों 5 सेन्टिमिटार बा मिरुनिफ्राय बिनिफ्राय माबा जागोन गोजानाहाय 5 सेन्टिमिटार गोजानावहाय दङ बे सिलिं हांखोआहाय। होमबा जोङो बिनिफ्राय मा होनदों जोङो नैबे सिलिं हांखोनि लावथायखौ दिहुननांगौ जों ना। होमबा बेवहाय मा होनदों आरो मिरु बिनि जिनाखि सकाव बियो बेसेबां 13 सेन्टिमिटार। होमबा सकावा 13 सेन्टिमिटार होननानै बुंदों बेवहाय। होमबा सकावा मा जागोन नैबे मिरुनिफ्राय जायखिजाया नैबे बिन्दोसिम फोनांनाय ना बेबायदि। जोंबो सावगारिखौहाय होनोसै ना। बे जाबाय मोनसे सार्कोल मिरुनिफ्राय नैबे बेसेबां गोजानाव दङ होनदों 5 सेन्टिमिटार गोजानाव। बिनिफ्राय नैबे सकावाहाय बेसेबां होनना बुंदों 13 सेन्टिमिटार। अब्ला जों नैबे माखौ दिहुननांगौ जोङोहाय नैबेनि लावथायखौ दिहुननांगौ जों ना। नैबे कर्ड एबा सिलिं हांखोनि लावथायखौ जोङो दिहुननांगौ। बेवहाय नैबेयो बे बेसेबां जाना दं 5 ना। बे मोनसे खनाथि आखान्थिथाम जाना दङ आरो नैबे मोनसे खनाथि आखान्थिथाम जाना दं। आरो बेवहाय मा जागोन नैबेनि जखाजों मा जागोन समान जागोन। बेयाव मा जाना दङ नैबेयो लाव आखान्थि जाना दंना। होमबा जोङो जे खनाथि आखान्थिथामाव मा जायो मोननै आखान्थिया होनाय थायोबा मोनसे आखान्थिनि जखाखौ दिहुननांगौ पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायनांगौ ना।
बेयाव मा जायो पाइथागरासनि फर्मुलायाव लामा खान्थिनि बलखौ हमना लाबाय जोंखौ ए बि सि बेवहाय ए सि नि स्कुवेरनि समान मा जाहैगोन ए बि स्कुवेर प्लास बि सि स्कुवेर बेबायदि ना होमबा जों बेबायदि बानायालासिनो जों थोंजोङै बानायनो हायो मोनसे जों माखौ दिहुननांगौ बि सि खौहाय होमबा जों साप'ज बि सि खौ दिहुननांगौ अब्ला मा जागोन बेवहाय रुट अफ 13 स्कुवेर माइनास मा जागोन बे 5 स्कुवेर होमबा 169 माइनास मा जागोन बेयो 25 9 निफ्राय 5 थांबा 4 आरो 6 निफ्राय 2 थांबा 4 1 होमबा 144 नि बर्ग'दै मा जागोन 12 दाना मा जों बेजों समान नालाय मा खालामदो जोङो बेखिनियाहाय 12 जायोबा बा बेबो 12 जागोन मा जागोन होमबा 2 × 12 बेसेबां जागोन बेयो 24 होमबा मा जागोन एन्साराहाय 24 अपसन नाम्बार बि आहाय नेक्स्टआव दं दानिया मा होनदों द एंगल अफ ट्रायंगल आर इन द रेशियो 2:3:4 व्हाट इज द मेजारमेंट अफ द स्मलेस्ट एंगल मा होनदों जे मोनसे आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथामनि खनाफोरनि रुजुथाया मा होनदों 2 3 आरो 4 रुजुथाय ना अब्ला दुइसिन खनानि जखाया मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ होमबा बेखौ x = 2x सरि बेयाव मा जागोन रेशियोहाय 2 3 आरो 4 दंना बेखौ जों 2x लाबाय ना बे खनाखौहाय बेखौ 3x लाबाय बा जों बेखौ 4x लाबाय बेखौ 3x लाबाय बेबायदि ना अब्ला जों मा मिथियो जे मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनाफोरनि दाजाबगासेया मा जायो खनाफोरनि दाजाबगासेयाहाय 180 डिग्री जायो मा जागोन बेवहाय 2x + 3x + 4x मा जागोन बियो 180 डिग्री जागोन बियो ना मा होनदों 2x + 3x + 4x जे मोनथाम खनाफोर बिसोरो ना होमबा मा जायो 180 जायो होमबा 7 8 9 9x जागोन 180 9 जों 18 खौ रानबा 220 होमबा मा जाबाय बेवहाय x नि भेलुआ 20 दाना सिमुलेसना मा जागोन 2x आ सिमुलेस मा दुइसिन जागोन बियो ना होमबा 2 * मा जागोन x नि मानखौ बेसेबां मोनखो 20 होमबा 20 = मा जाबाय बियो 40 अपसन नाम्बार बि आहाय जुदि देरसिनखौ सोंनायमोनबा जों मा खालामनांगौमोन जुदि देरसिनखौ सोङोमोनब्ला जोङो मा खालामनांसिगौमोन नैबे मा होनो नैबेजोंहाय 4x जों जोङो सानजाबनांगौमोन ना माने 4 जों सानजाबनांगौमोन 20 खौ दानिया दङ राम bought a second hand refrigerator for 2500 then spent 500 on its repairs and sold it for 3300 find his loss or gain percent जे मा होनदों बेवहाय रामाहाय मोनसे सेकेन्ड हेन्ड रेफ्रिजारेटर ना सुग्रा दाजेम बेखौहाय मा होनदों 2500 राङाव बायदोंमोन आरो मा खालामदोंमोन बेखौहाय फाहामनायावहाय बेसेबां फैसा नांदोंमोन 500 रां नांदोंमोन माने फाहामनायाव 500 रां होनांदोंमोन बिनिफ्राय बियो बेखौ मा खालामदों फाहामखांनायनि उनावहाय 3300 फानदों अब्ला बियो बेसेबां मुलाम्फा एबा खहा जादों बेखौहाय दिहुननांगौ बेसेबाङाव बायदोंमोन बियो 2500 आव बिनिफ्राय बेखौ रिपेयारिं खालामनायावहाय फाहामनायाव बेसेबां खरसा जादों बेहा 500 होमबा टटेल बेसेबां खरसा जाखो बेवहाय 3000 ना बा 3000 खरसा जाबाय बे 3000 नि गेजेरावहाय बियो खरसा खालामनानै बेसेबाङाव फानखो बियो 3300 आवहाय ना होमबा नाय फाननाया बांसिन ना बायनायनिख्रुइ मा जागोन बेयो मुलाम्फा जागोन प्रफिट जागोन बेसेबां प्रफिट पार्सेन्ट जादों बेखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो जे गाहायावहाय मा थागोन बेसेबाङाव बायदों 3000 बेनिफ्राय मा थागोन बेसेबां मुलाम्फा खालामदों बियो बेसेबां मुलाम्फा खालामदों बेवहाय ना बा मा जागोन बेवहाय बेसेबां मुलाम्फा खालामदों बेखौ मिथिनांगौबा माबोरै मा खालामनांगौमोन लायो फाननायनिफ्राय ना बायनायखौ दानख'नांगोन जोङो बेसेबां जागोन बेवहाय 003 बे खमा बियो होमबा 300 मा जाबाय बियो मुलाम्फा जादों बेसेबांनि गेजेरावहाय 3000 नि गेजेराव होमबा 100 ना लाथिख'जों लाथिख' रानदों लाथिख'जों लाथिख' लाथिख'जों लाथिख' 3जों 30खौ रानबा बेसेबां जागोन जे 10 जौखोन्दो होमबा माया जागोन बियो बेसेबां पार्सेन्ट मुलाम्फा जाखो बियो 10 जौखोन्दो मुलाम्फा जाबाय बेहाय ना अपसन नाम्बार बि आहाय दानिया नेक्स्टआव दङ बेवहाय दङ जे फाइन्ड द एरिया अफ ए ट्रायंगल टू साइड्स अफ व्हिच आर 8 सेन्टिमिटार एन्ड 11 सेन्टिमिटार एन्ड द पेरामिटार इज 32 सेन्टिमिटार जे मोनसे आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथामनि मोननै आखान्थिनि जखाया बेसेबां दोङो मोनसेया 8 सेन्टिमिटार आरो मोनसेया 11 सेन्टिमिटार बिनिनो जेनाखि सोरगिदिं सिमा बियो बेसेबां दोङो 32 सोरगिदिं सिमा माने बेवहाय मोनथाम आखान्थिजों दाजाबनानै मोननाया ना होमबा मोनसे आखान्थिखौ मोननांगौबा जों मा खालामनांगोन जे मोननै आखान्थि होखानायखौ दाजाबदो होमबा 11 जों 8 जों दाजाबबा 19
19 32 निफ्राय 19 माबानांगौ मानेखौहाय माइनास खालामो बेसेबां मोनगोन जोङो 13 होमबा मोनसेया मा जागोन 13 दानिया जोङो बे आखान्थिथामनि मा खालामनांगौ दब्लायथि दिहुननांगौ दब्लायथि दिहुनोबा जों मा खालामदो s माइनास a s माइनास b s माइनास b आरो s माइनास c बेखौहाय जोङो बाहायगोन s माइनास c बेवहाय s आ जाबाय सोरगिदिं सिमानि खावसेनि बे जाबाय सोरगिदिं सिमा बिनि खावसेखौ जों मोननांगौबा मा खालामनांगोन 2 जों राननांगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 16 मोनगोन हा होमबा abc आ मा abc आ जाबाय आखान्थिथामनि आखान्थिफोर हमबाय जों सापस बेखौ a बे मा जाबाय b बेखौ जोङो c हमबाय ना होमबा दाना जों मा खालामदो बेवहाय मा जागोन s आहाय बेसेबां मोनखो जों s मानि सोरगिदिं सिमानि खावसे बियो ना s 16 मा जागोन 16 माइनास a मानि मा जागोन बेवहाय 16 माइनास 8 सरि s माइनास a s माइनास b ना s आ जाबाय 16 a जाहैबाय 8 बेवहाय 16 माइनास b आ मा 11 जायखिजाया ना जायखिजाया मोनसे लाबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव मा जागोन 16 माइनास 13 दाना बेखौहाय बानायबा बेसेबां मोनगोन जोंहाय मावफुङोब्ला ओरै थाहैबाय बेयाव 16 इनटु मा जाहैगोन 16 निफ्राय 8 थांबा 8 ना बेनिफ्राय 16 निफ्राय 11 थांबा 5 16 निफ्राय 3 थांबा 3 दाना 16 खौ जों मा खालामनो हायो जोङो 8 इनटु मा होनो 2 इनटु 8 एबा 8 इनटु 2 मोननो हायो जोङो ना 8 इनटु 5 इनटु 3 दाना बेयाव मा जाबाय 8 आ जरा होमबा जों 8 खौ बायजोआव बहननो हायो दाना 2 आ बेजरा 5 आ बेजरा 3 आ बेजरा मोनसेल' ना होमबा 5 जों 2 जों 10 होमबा 3 जों 10 जों 3 30 होमबा 8 रुट 30 सेन्टिमिटार स्कुवेर बेवहाय एसे गोरोन्थि जाबायना 8 रुट 30 जानांगौमोन ना एन्सारा मा जागोन 8 रुट 30 सेन्टिमिटार स्कुवेर मा जागोन अपसन नम्बर सि आहाय जागोन बे ना नेक्स्टआव दं the side of a triangular floor are in the ratio of 3 5 7 and each perimeter is 300 meter find each area जोङो आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुननांगौ आखान्थिथामनि जिनाखि आखान्थिफोरनि रुजुथाय ना बेयो मायाव मायाव होनाय दङ 3x 3 5 आरो 7 अब्ला मा हमदो जोङो आखान्थिफोरखौहाय मा हमना लादो 3x 5x आरो 7x होमबा जों बे मोनथाम आखान्थिखौ दाजाबो मा मोनो जोङो सोरगिदिं सिमा होनाय दंखायो बेवहाय 300 होमबा 10 15x मा जागोन बेवहाय 300 होमबा x नि माना बेसेबां जागोन 20 x नि माना 20 होमबा x नि माना 20 जायोबा होमबा बे आखान्थिनि जखाया मा जासिगोन 3x नालाय 3 इनटु बेसेबां जागोन बे 20 इक्वल टु 60 आरो बेनिफ्राय मा दङ 5 इनटु 20 इक्वल टु 100 आरो 7 इनटु 20 इक्वल टु 140 दाना जोङो s आ मा जागोन 300 नि खावसे ना 300 नि खावसे मा जागोन 150 दानिया मा खालामदो दानि जिनाखि बाहायदों ना बेबायदि बानायदो जों दानि बानायनाय बायदि रुटनि सिङावहाय मा खालामदो s माइनास बेबायदि खालामदो ना होमबा 150 निफ्राय जोङो मा माइनास खालामदो 60 150 निफ्राय 60 माइनास खालामबासो जों बे 90 सरि बेवहाय मा थाग्रोगोन 150 थाग्रोगोन बेना इनटु बेयाव मा जागोन 90 इनटु 150 निफ्राय 100 माइनास खालामबा 50 इनटु 150 निफ्राय 140 माइनास खालामबासो जाबाय 10 दानिया बेवहाय नाय 0 0 0 0 मोनब्रै दंना बा 0 0 मोनब्रैबा मा जागोन बेवहाय 0 0 मोनब्रै जानाय लोगो लोगो मा जाखाबाय बेवहाय 10 मोननै बायजोआव फैबाय 10 मोनसे सरि नैबे 10 मोनसे बे मोनसे ना मोननै बे मोनसे मोननैबा मा जायो बायजोआव फैयो होमबा 10 मोननै फैनाय लोगो लोगो 100 जाबाय बेवहाय थाखो 15 थाबाय 9 थाबाय 5 थाबाय 15 9 5 खौ मा खालामनो हागोन जोंलाय 15 9 5 बा जों 15 खौ मा खालामनो हायो 15 खौ जोङो 3 इनटु 5 खालामनो हायो 9 नियाथ' बरग'थिया मा जागोन बेयो 3 बेवहाय मा जानानै दङ 15 आबो जरा जाबावबाय सरि 5 आबो जरा जाबावबाय ना मा थाखो 3 थाबाय बा मा जागोन बेवहाय रुट 3 ना होमबा 15 मा जाबाय 1500 1500 रुट 3 1500 रुट 3 आहाय एन्सारा मा जागोन होमबा अपसन नम्बर डि आहाय 1500 रुट 3 आहाय जागोन बेवहाय जों माबोरै बरनदों होनदों बेवहाय जे मा बेयावथ' 0 थाखाबाय ना बे मोनसे 10 दंखायो बेयावबो 10 बेयावहाय 10 जागोन बेयावहाय 10 खा बेना
माने होनबा बेवहाय 10 10 थायोबा 10 10 बायजोआव लाबोयोबा बेयाव मा थागोन 10 10 थ' जोङो मोनब्रै मोनबाय जोंना मोनब्रैबा मा जाफैसिगोन बियो मोननै जाफैगोन बायजोआवहाय रुटनि बायजोआवहाय मा जाफैसिगोन बियो मोननै जाफैगोन बियो ना 10 × 10 जाफैबाय दाना जुदि 10 10 लाबोयोबा मा थागोन 15 9 5 बा 9 खौ जों मा 9 नि बरग'थाया मा जायो 3 बेयाव 3 सानजाबफैदेरबोबाय दाना 15 खौ मा लिरनो हायो जोङो 3 × 5 इन्टु मा थाखो नैबे थाखानाय 5 होमबा 5 आबो मोननै जाबाय बेखौबो जों बायजोआव लाबोनानै मोनसे खालामबाय बा 3 आ हारसिं सिङाव थासिगोन बे दा होमबा 3 सानजाबा 15 15 जों 100 सानजाबा 1500 बेनिफ्राय √3 सेन्टिमिटार मिटार किउब अपसन नाम्बार डि आहाय नेक्स्टआव दं the length, breadth and height of a cuboid are 40 cm, 30 cm and 20 cm respectively. Find each volume. जेमा दङ मोनसे cuboid होनबाथ' मोनथिखायो ना cuboid होनबा मोनथिखायो जे मा बियो मोनसे आयत महरनि मोनसे बेबायदि ना 6था बिखुं गोनां ना बेयावहाय मा दङ गोलाव 40 नैबे साना दं 40 जेनेबा ना बे 30 गुवारा बेसेबां नैबे गुवाराहाय नैबे गुवारा 30 बेनिफ्राय नैबे जौथायाहाय 20 बेबायदिनो दं दाना बिनि जों मा दिहुननांगौ रोजागासे दिहुननाया मा जागोन L × B × H गोलाव सानजाब गुवार सानजाब जौथाय होमबा बेयाव मा दङ 40 into मोजां दं बेवहाय 40 into 30 into 20 मोनथामखौ सानजाबनांगोन 4 जों 3 जों 12 12 जों 2 जों 24 24 0 बेसे जागोन मोनथाम मा जागोन 24,000 ना एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार ए आहाय 24,000 माने इजों सानजाबाथ' 6 जों 4 जों 24 ना मा अपसन नाम्बार ए आहाय नेक्स्टआव दं a sum of ₹10,000 is borrowed at a rate of interest 15% per annum for 2 years. What will be the simple interest on his sum of end of 2 years? माने 2 बोसोर जोबनायावहाय माने 2 बोसोरनि थाखाय रां दोनथुमो आरोना बेसेबां जौखोन्दोआवहाय 15 जौखोन्दोआवहाय 1,000 रां बेनिफ्राय मा खालामनांगौ जे बियो 2 बोसोर जोबनायावहाय बेसेबां जाहैगोन बेनि गोरलैसिखौ दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्टखौ होमबा सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया मा जायो 100 P × R × T बे जाबाय गासै दोनथुमनाय रां बे बेसेबां जागोन बियो 0,000 रां दोनदोंना बेनिफ्राय आरआ जाहैबाय पारसेन्ट जौखोन्दो बिदिबा आरो थिया जाहैबाय सम 2 बोसोर होमबा 100 लाथिख'जों लाथिख' दानबाय बेजों बेसे जागोन बियो 30 30जों बेखौ सानजाबा बेसेबां जागोन 100खौ सानजाबा लाथिख' मोननै दाजाबजोबगोन ना होमबा 3,000 अपसन नाम्बार सि आहाय नेक्स्ट what is the volume of a sphere with radius of 10.5 cm जे दुलुरनि रोजागासे दिहुननाय फर्मुला मा जायो 4/3 pi r cube होमबा 4/3 × pi मा जायो 22/7 लायो जोंना 10.5 × 10.5 × 10.5 × 10.5 ना एसे फिसा लिरनोसै 10.5 × 10.5 × 10.5 7 जों रानबा 1 बा 3 7 35 बा 0.5 3 जों रानबा 0.5 ना दाना 4 जों 22 खौ सानजाबा बेसेबां जागोन इयो 88 × 10.5 10.5 सानजाबदो ना 10.5 सानजाबा जों खालामगोन बेवहाय सानजाबदो 10.5 आरो 10.5 25 सानजाबनोसै ना मा दङ 105 105 25 5 बेयाव मा जागोन 0 थाबाय बेयाव ना बेनिफ्राय 5 0 1 मा जागोन बेवहाय 5 2 0 1 1 डाबल 1 0 2 5 दाना मोनबेसे दशमिक थुनांगोन जों मोननैनि मानो होनबा बेयाव मोनसे मोननै बेना होमबा जों माबायाव 1 1 0.25 दाना जों 5 सानजाबदो 5 सानजाबा बेसेबां मोनगोन जोंलाय 5 सानजाबनाय लोगो लोगो 25 5 2 12 5 5 5 5 1 2 5 ना दाना बेयावबो पइन्ट दङ मोनथामनि उनाव दशमिक जासिगोन बियो मोनथामनि सिगाङावहाय
दाना जोङो बेजों मा सानजानांगौ 88 जेब्ला बेजों जोङो 88 सानजाबगोन ना अब्ला मानखौ बेसेबां मोनगोन जोङोहाय 88 सानजाब 55.126 सानजाब बेसेबां मोनगोन जोङो 4851 मोनगोन जोङो 00 मोनथाम मोनगोन दाना मोनथामनि उनाव दशमिक दं नालाय ना मोनथामनि सिगाङावहाय बेवहाय नैबे मोनथाम बे 0आवहाय गारजागोन बेना होमबा मा जागोन 4851 जागोन बेवहाय अपसन नम्बर बि आवहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथाङा भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।